Hello everyone, welcome to the new vlog. खुलुमबाय लोगोफोर, आंनि गोदान vlogआव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। लोगोफोर vlogखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट, शेयार जों लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालां दे। देरबाय जोंहा बिनानाव उन्दैनिफ्राय दा। गोरलैयाव नायनिफ्राय जों इखौ। लोगोफोर आंनि मादैमोननाव फैदो आरो बियो जोंहा मादैनि फिसाजो उन्दैसिन ओमफ्राय नै दायो सफैनानै साहा लोंबायानो लाल साहासो लोंखायो नालाय जोङो संख्रि साहा बेनिखायनो सिनिबो लोंखाया ओमफ्राय नैबे सबसे उन्दै बिनानाव थांगोन नों जानाव हा थांगोन नों जानाव मानो मा मावनो आयंखौ सुखिदार खालामनो माथो होनबालाय मा जागोन जोंलाय थगायबाय नोंने माखो नोंलाय बैग्रि लायना दोनफैगोन मानामुनि खाना दोनफैगोन आं मानामुनि हारसिं खागोन आरो आं रोङा खानाया खागोन दुगैबाय खांसि सुबाय मैगं सुबाय ओमफ्राय आरो इदि मावै मावै दा अबस्था गैला ना नोङो मा जाजोब्बाय मिन्थिया आरो माबाया लायदो सिलिखाया थां सिलिखाखौलाय सोर आंनो थांनो हा हा थांनो मबेयाव थांगोन र' 1 नाम्बार सेकेन्ड नाम्बार 3 नाम्बार 3 नाम्बारा जागासिनो नै सिमिट फैलाय र' सिमिट रायलायनो फैलाय सिमियाव फैलाय गस्लाया गोदान सोर बायनाय नुदो ओरैनो जोंखौ नुदो गस्लाया गोदान सोर बायनाय बाबा माला बायनाय आगै भिडिअसो खालामदों फटक लायाखै नै जोंनिया रान्दिनिया बोरो बेदरा मोनाखै मेराबो मोनबाय माया मनि संनाया बा बेदरा ए देग्लावसो ना देग्लाव हरलाबो नोंनि संनायखौ जानानै हरनाय माबाखौ ओंखायनोथ' दे ओइबोथ' जि गोथाव संनो रोंखायो आरो र' आमाइ संनायखौ जानानै गोथावथार नामा मायबा गुन जाबा दा गोदान खालामफैजोबगोन माने टेस्टि बेखौनो बनायबाय थादों मा बनायदो बेखौनो बनायबाय दोनदो फुंनिफ्राय बहुद गोबाव जाबाय सानाव माबा खालामबाय थानाया साहा लोंखांबायबा नोंसोरो साहा लोंखांबायबा थबनो थांनानै फै थां नों थाङा न'आव सोरो ओइनै हाबा दंबावबाय मा खालामबाय ओइ नैबे अराव मायबा थिखांनो गोनां खामसो जानसै कबि गुना मायाव खाम थिखां ओइ हाना गोलांलाय हानाग्रा नङा माइरं बोरै लाबो फटाफट रानदों नोंथाङा बिदि खालामनो हानांगौ नामा तारातारि एकदम बेखौ मु आरो ओरै दासो बासिलायबाय नो लोगोफोरजों दा नै आइनि जोनोम न'आव फैदो आरो ओमफ्राय दहायथ' जोङो मादैमोननावसो थादोंमोन नालाय ओमफ्राय दायो आइनि न'खौबो नायनो होनना फैबाय आरो बहुद गोबाव जाबायमोन फैया बोसोर बारबायमोन बेखायनो ओमफ्राय लोगोफोर बेयाव ना माने आइनि जोनोम न'आव रावबो गैला दायो न'बो गैला होननाय बायदियानो जाबाय आमाइ दङ बेबो बेलेग जायगायावसो थाहैबाय ओमफ्राय बे जायगायाव 3 मानसि थैखाबाय आरो बोसोरसेयावनो बेबो फार्स्टआव आबै थैबाय बिनि उनाव आमाइ थैबाय बिनि उनाव आबौ थैबाय आरो बोसोरसेयावनो ओमफ्राय दा बे न'आव रावबो गैला बायदियानो होनजायो ओमफ्राय मैया आङो आइनि जोनोम गामियाव थांदोंमोन ना ओमफ्राय बेखौथ' आङो ब्लगाव खिन्थिखाबाय ओमफ्राय नैलाय बे बिनानावखौनो लायदोंमोन ओमफ्राय दा दोङो जोङो मोखै जागासिनो गोखैथार मोखैयाबो लास गैलाना बेनिखायनो
हाय लोगोफोर दिनै गोदान भिडिअ बिनि ड्रेसखौ इगनर खालाम लोगोफोर माने बियो ड्रेसखौनो लाबोआखै बांसिनानो ओमफ्राय बेनिखायनो बेखौ गानना लाबाय आं आयंनिखौ जि गांसे गांनै लाबोदो दहाय सुना होजोब्बाय आङो ओमफ्राय रानाखै लोगोफोरा आइनिखौ गानना लादो जोंहा आइनिखौ लोगोफोरा लाइक खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आं मोखै जादो नै गोखैथार मोखैया जोबखासिगोन ना बोथोरा थांसिगोन नालाय बेखायनो जाग्रोखाबाय हारसिंबाबो जायो आंनिया मोखै जानोबाथाय लोगो नांलायलाया टाटा दुब्लि बारियावसो दोङो नै दुब्लिया मोजांथारहाय फोथार बिराद सान्दुं गोसाबाबो मोखैखौ सान्दुं गोसायाव आराम जानो मोननांगौ मडेलिं खानायखौ सिनना होबाय आं बिनिखौ नायनो देखायलाय उनथिंजा इलाय नायनो सुखुयि गोलावमोन दा मोजांसिन नुबाय दा सान्दुं आं बेबायदि सान्दुंआव थाबाय थायोना ओमफ्राय सान्दुं खामजोब्बाय आङो लोगोफोर जोङो दा नै नारा हानो फैदो मागोआव बेलागुर बनायनो थाखाय दुब्लियाव हौवाफोरा औवा दानगासिनो ओमफ्राय जोंथ' औवा दाननो हाया नालाय जोंहा हौवाफोरबो गैया न'आव ओंखायनो माने नारा हानो फैदो आरो नै दानि मानसि दुब्लि गेजेराव आरो सोर सोरनि बेलागुरनि थाखाय रेडि जाखो ओमफ्राय नै जोंनियाबो खासि लानानै फैबाय आरो नै दे हादो दामथ'ना बक्सा हादो दे हादो नोंलाय मा फिसालायालाय दे मैगं खानाय गैया नै आंबो इथिं आंबो हालांनोसै बक्सखौ लाना फैखादो मालाय गान दामनो थाखाय नै आं दामथ'नाङा होनना बुंदा भिडिअ ब्लग बनायदों नालाय सासे मैगं सुनायगिरबाय थादो नै मैगं खानाङा मैगं खानाय गैया खाथियावनो दैमानि ओमफ्राय जोंबो हाग्रोना लानि दे हानायाखैलै खासिया आंनिया नै पाइला मानो हायाखै पाइल दे हादो बिसोरो मैगं सारलाय गावगायबो खादै नै मालायखौसो बुंदो दे आंनाव हाखायाखै नारा होनो हानो नाङो खायद' बानायनो थांनायनि बाथ्रा दोङो मानसिफ्रा दा नारा गोसोम जाजोबगोन दा दे आङो नै खावसे हाखांबायानो खावसे हाखांबाय मा आङो ब्लग खालामखायो अनिता मिथिनालाय आंनो होदे नोङो खानानै होआ मानो हो एसां सान्दुङाव मागोनि बेलागुर बनायनो थाखायनो खामथाब होजोब्बाय आंखौ ज'जोब्बाय बिसोरो हायानो रावबो जोंहा हासिना नारा थांसै ने फाय मानामुनिसो खाना लाबाय माखासेनो मुथा जमा खालामना खागासिनो नै गावबा गाव रोगानो नै आंनियाबो दिखांनायासो जादो दा जोंनिया हाखांबाय दायो रोगानोसै आरो थांसै न'आव थिखांना लांबाय मागो नै आंबो थिखांना लाबाय खर'आव मोनसे ओंखायनो खस्थ' खालामनोबाबो हादो आरो खर' सागुलायनाय रोगागासिनो नाराखौ लाइन
रोगा खोलाय जोबसिगोनसो सासे आरो एमिलिनिया बिराद फिसा लादो बियो आं जि बुजा होदो नै बिसोरो बोलो गोरा नुखायोना ओंखायनो दे रोगा मागोआव मा मासे मोनजागोन नालाय नागिने हानने थांग्रोनि होमबा बुरजा हाखांखाबाय नै ससे गायना दोनबाय नै लाइथि रेडि जाहांदो एसे आरो हाना दंबावो होमबाबो रोगालानो सासे गाखोना दोङो नै गोजौआव गाखोना दोङो गाखोग्राफोरा हायो होनना बुङो बुंहरथारा आरो दे दाबो होदोब्रा ना अ मेंसोबायनो ए मिस्टिदो साहा फैगोन जथ' मिसा बियो मिसा थगायदोसो नामा दे माइ हानायफोराव बिराद गोदै गोदै बुंबाय इसोरो इमान हाग्रा बारियावसो बनायफैदो लाबगोन साहा गाइखेर साहा गोमो फुदुंना लाबगोन मिनिग्राफोरा निबान ayo गाखोलाय ayo गाखोलाय मा बनायदो साइद सबानि दखान गेस बनायगोन नामा निबान ayo बाबा हमनायाव गाखोलाय ayo मिउजिका मारै होयो दानिया खेराइनिखौ गारबायना बेलेग मोजां खेराइनि